जों हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रति महारथिनि गोनांथि गैया आरो देबोरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकमान्डसिम खावलायनांगोन। मानाव गेदेर रनजित बसुमतारी सारा आगोलनि एक्स चिफ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ एफाबां गोरलै मोनथारबाय जानांगौ आरो ना रायजोफोर नोंथांमोना आं दसे उनाव भिडिअखौ दामनो थांगासिनो दं। दा अब्ला आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानो जे इउपिपिएलनि आइजो गांखंनि बिमा गयारिया बिजेपिआव हाबनायनि मोनसे इसारा खोनादों। खारन नंगौ ना नङा समा जेब्ला जयनिं जायो हाबो अब्ला नोंथांमोनहा निश्चय मिडियानि गेजेरजों नुगोन एबा मिथिगोन। दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फेजेननो थाखाय गावनि बिसि अर्थात बिआर फेरेंगा रनजित बसुमतारी सारा गावनि बिसिखौ देबोरगाव समस्तिनि जे हाग्रामा महिलारि समस्तियाव एगेन्स्ट इउपिपिएलनिफ्राय गावनि अनजालि बिसिखौ मोननो थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम मोनसे रिक्वेस्ट खालामदों। अब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा एफा इजियैबो फेजेननो हागोन नामा? दा रनजित बसुमतारी सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लागो। साखाथिनि थाखाय मानाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ जौसे जौखोन्दो जाबाय आरो दुलाराय भारत मोनसे गोदान हादोर हिसाबै भारतआवहाय गुबुन गुबुन पार्टिया 34% रिजार्भेशनजों जोंबो बे 34% रिजार्भेशनखौनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो सावरायगासिनो दङ आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै आङो दिनै मानाव जोंनि चिफ आरो पार्टिनि हाइकमान्ड बिथांनिसिम गांसे लाइजाम हरनो नागिरदों। बे लाइजामा जागोन जे जेरावहाय जोंना 34% वुमेननि थाखाय रिजार्भेशन थागोन आरो देबोरगाव सीटखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय वुमेन रिजार्भेशन दोननांगौ आरो बे वुमेन रिजार्भेशन देबोरगाव सीटआवहाय आं मानाव गेदेर जोंनि हाइकमान्डसिम खावलायगोना बेनो जों हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रति महारथिनि गोनांथि गैया आरो देबोरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकमान्डसिम खावलायनांगोन। आं बेखौसो बुंनो नागिरदों जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसि जों देबोरगाव समस्तियाव दावहा नांग्रोथों बेनि उनाव सरकारखौ दा बिथाङाथ' मा होनबावनो बिथांनि जा मडेल बे मडेलानो राफ एन्ड टाफ बिथांनि मडेलानो फोजोबस्रांनायसो दाखांनायनि नंखाया गतिके बिथांनि मडेलखौ बुंनानै माथो बुंबावनो सासे जक्कर टाइपनि सुबुं टक्कर मोनाखैमोन एबार आंनि बिसिया बेखौ टक्कर होनो थांगासिनो दं। देबोरगाव समस्तिनि हाग्रामा महिलारिनि जे समस्ति बेनि रायजो राजाफ्रा हठात आंनि भिडिअखौ नुदोंब्ला रायजो राजाफ्रा हठात देबोरगाव समस्तियाव हाग्रामा महिलारि सारखौ फेजेनमारगोन ना? हाग्रामा महिलारि सारखौ फेजेननानै जे बिआर फेरेंगा हठात रनजित बसुमतारी EM बे सारनि हिन्जावखौ देरहाहोगोन नामा? अब्ला बेनि जे बेंटलनिफ्राय थांनानै बैसोर माखासे हाग्रामा महिलारि सारनि जे समस्तिनि बै समस्तिनि मानसिफ्रा जे बेखौ मोजां मोनग्रा दङना गैया आरो बिनि जे मानाव गेदेर रनजित बसुमतारीनि अनजालि जे बिसिखौ सिनायगोन ना सिनाया बेबो मोनसे सम्भाबना थागोन। किन्तु हठात बे हाग्रामा महिलारि सारखौ फेजेननो हानाय एफाबां माने गोरलैयै फेजेननो हानाय बेबायदि जानो हानाय नङा हाथाव बेबायदि सानाखै आङो। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहासो मिन्थिसिगोन रनजित बसुमतारी जे सारनि हिन्जावादि एफाबां माने गोरलैयैदि बे हाग्रामा महिलारि सारखौ फेजेननो हागोन बेबो जानो हाथाव नङा आरोखि। एफाबां बोसोरनिफ्राय जे 17 बोसोर खुंथाय समाव जे दस्रा गोबां इउपिपिएलनि जेन'बा बै जों PCDRमोन PCDR समावबो गोबां BPPF बेबायदि डाबल P बै समावबो गेलेबाय नाथाय निश्चय बै समसिमावबो फेजेननो हायाखै। खारन रायजोफ्रानो ओरैबायदिसो जे बेनि समस्तियाव रायजोफोरनि अभाब अभिजोगखौ लामा सामा जुदि दालां माबा मोनसे रायजोनि उन्नति बैफोरखौ मावाखैबासो रायजोफ्रा गाज्रि मोननानै फेजेनो आरोखि।
नाथाय हाग्रामा महिलारि सारनि जे समस्थियाव बबेबा दालां जायाखै नामा बा बबेबा दालांफ्रा दाबो जोंनि सा ओनसोलनि बायदि खासा लामा ओरैनो हाजों खोनाय लामा दंबावो नामा बेसो मोनसे सोंलु जानानै थायो। अब्ला रायजोफोर हाग्रामा महिलारि सारखौ रन्जित बसुमतारी सारनि हिन्जावादि फेजेननो हागोन बेबो असम्भब जानानै फैगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा बे रन्जित बसुमतारी सारनि जे बिबुंथियाव माबायदि मोनदों नोंथां?